Welcome back to my channel. खुलुमबाय नोंथांमोननि चेनेलाव आरोबाव फिन खनसेबाव गोदान भिडिअजों लोगोसे बरायना थाफिनबाय आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैबाय न'आव थानानैहाय मा मावो बेखौ नोंथांमोनजों खोन्थिलांसै आरोना आङो लोगोफोर स' बेखौनो आं नोंथांजों शेयार खालामनानै भिडिअ दिनै लालायबाय आरोना स' बरिं आरोना बांद्राय हिटबो जानाय नङा थेवब्लाबो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै आङो स' नोंथांमोना गोदान भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबाथाय जोबजासे नायनानै थाबानो जाबाय आरोना लोगोफोर आरो लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलावहाय गोदानब्ला अननानै साबसक्राइब लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होलांदो आरोना लोगोफोर स' नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर आं थेवब्लाबो नायदो आरोना स' नै थास' आथिङा मैयानो खाना दोनखादोंमोन आं बेखौनो सायनोसै दा संनोसै स' माजों संनाय जायो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरोना थास' आथिं थास'नि थाबायग्रानि आथिं गोदोनो जायगा गैया बेथ' जेरावनो दोरै बेयावनो गोलैयो मबाइला हाबाब गोलैयो इयाव लानानै नायबाय थानोसै ओरै नायबाय थानोसैलां ओरै आच्छा ओमफ्राय नै लोगोफोर आं थास' आथिंखौ सायखांबाय आरोना नै सायनानै ओमफ्राय सुनानै लाबाय ओमफ्राय नै जारिबो दायनैसो खाखाबाय आरोना सुनानै लाखाबाय ओमफ्राय नै ओंखामखौबो संबाय आरो ओमफ्राय नै लोगोफोर बयलारजों थास' आथिं संनो आं रुनानै लाग्रोबाय नै रुगासिनो दं ओंखाम ओंख्रि संनायनाय गरम माबायदि जाखो आयु हाबावगोन बिदि ओरैबायदि गरम मार गोलोमजोब्बाय आङो ओंख्रि सङै अर खाथियाव मोनाखैनोबालाय दासो संबाय दङ मान गरम गोलोमखायो बिरादनो जोंहा फुंफुआ सङै खावै जायै इदि उन्दुना थाबाय थायो नै नै आयदाव नाय एसे मबाइलाव नायनाय फुंफु नै
जोंहानि फुम्फुआ उन्दुगासिनो जों कालारखौनो मोजां नुवाखैलै माबा कालारखौ इमान मोजां नुवाखैबा इयाव मबाइलाव कालार नांबावगौमोन नामा इमान थास'आ गोसोमनिमोन नालाय ओंखायनो गोसोम नुदों आरोना लोगोफोर बिराद टेस्टि जाखायो बयलारजों जायाखैबा जानाय नायबासो ओरैबायदि टेस्टि